साबो कुकराझार चिरां आरो गवालपारा लखिपुर ओनसोल गवालपारा सेक्रेटारि दाव जोंहा बर'नि दैदेनगिरि गागि दैदेनगिरि हाग्रामा सार बिथांमोना दैदेनगासिनो दङ उन समाव 50 बोसोरनि उनावबाबो 20 बोसोरनि उनावबाबो बे दैदेनगिरिया सोर जाहैगोन बेखौथ' जोङो साननांगोन दिनैनि बाथ्राखौथ' जों साननानै लाब गैया नैबे जायगाया बिराद माने उदां समायना प्लेसआ बिराद मोजां आरोना बोथोर फैब्ला 1 जानुवारि डिसेम्बरनिफ्राय गोबां मानसिफोरा गोजान गोजाननिफ्राय पिकनिक जानो फैयो आरोना नैबे माने समायनाथार जायगाया ओमफ्राय बेवहाय गोबां एलबामफोरबो बानायनो फैयो शुटिं खालामनो फैसोयो आरो एक्टर एक्ट्रेसफोरा ओमफ्राय नैबे समावनो नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट इम्पर्टेन्ट आपडेट शेयार खालामनो नागिरदों जितु जाबाय थानाय थासारिखौ लानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट जेनजेड स्टुडेन्ट बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों थ' थांनाय 29 तारिखआव जितु सेक्रेटारियेटआव जालांनाय जाथायखौ लानानै गोबां पलिटिसियान लिडारफोरा माने गोबां बाथ्रा बुंनायनि सायाव बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों आरो बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांनि सायावबो गोबां माखासे बाथ्रा फोरमायदों लोगोसे राभा हासं अट'नमास काउन्सिलनि टंकेश्वर राभा सार बिथाङा कच आरो राजबंशीनि सायाव गोबां माखासे खेंफोरथि होदों थ' बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन অবিভক্ত গোৱালপাৰা জিলা কুচৰাজ সোশ্যাল সাৰ্ভে প্ৰয়োজন হ'ব কিয় প্ৰয়োজন হ'ব মই আপোনাৰ কথাখিনি কৈছো চাব অবিভক্ত গোৱালপাৰা জিলাৰ যদি কুচ ৰাজবংশীৰ কথাখিনি ক'বলৈ যায় আপোনালোকে চাব যে কুচ ৰাজবংশী কুচ এটা বস্তু আছে তাত চাব কুচ বুলি ক'লে এটা কুছা যিটো গ্ৰুপ হিটো ৰাভাৰ পাৰ্ট আৰু এটা পাৰ্ট এটা আছে হিটো নেকি ৰাভাৰ পাৰ্ট নহয় হেতু কি হ'ব এটো একদম ক্লিয়াৰ 2 নম্বৰ কথাখিনি হৈছে আপোনালোকে চাব যে বহু ক্ষত্ৰিয় যে পূৰ্ববংগীয় वेस्ट बेंगलर जो वेस्ट बेंगल एससी हो আছে হেনেকা বহু পূৰ্ববংগীয় আকৌ বহু ক্ষেত্ৰ মানুহে আহিবলে কিন্তু ইয়াতে নিজেকে ৰাজবংশী বুলি কোৱা মানুহ আছে যে কোন সকল ক্ষত্ৰিয় কোন সকল ঝালো কোন সকল মালো কোন সকল অভিতত বৰুৱা লেখে কোন সকলে মহন্ত লেখে চাব মই একদম একজেক্ট কৈছো কোন সকলে সৰকাৰ কোন সকলে বৰ্মন কোন সকলে দাস কোন সকলে ৰায় কোন সকলে ৰয় ইটোৰ যদি সোশ্যাল সাৰ্ভে নকৰাকে যদি স্টেপ আগবাঢ়িবলৈ যোৱা যায় এই হিতে বিপৰীত হ'ব আমাৰতো ক্ষতি হ'বই এক্সিস্টেন্ট ট্ৰাইবেল ক্ষতি হ'বই যিয়ে নতুনকৈ হ'বলৈ গৈছে তেওঁলোকৰতো আৰু ক্ষতি হ'ব গতিকে এইটো ক্ষেত্ৰত এইটো সোশ্যাল সাৰ্ভে নকৰাকে এইটো কৰাটো কেতিয়া সম্ভৱ নহয় কাৰণ যিসকল ক্ষত্ৰিয় ইয়াত ৰাজবংশী বুলি আজি পৰিচয় দি আছে সেই ক্ষত্ৰিয়সকল কিন্তু ৱেষ্ট বেংগল এছচি হয় আৰু পূৰ্ববংগীয় বহু মানুহ আজি কৈ দিছে পৰিৱেশৰ ক্ষেত্ৰত এই এটা পৰিৱেশ আকাৰণে কৈ দিছে যে নহয় মই কুচ ৰাজবংশী গেট আগত কোনোদিন তেখেতসকলে চিনাকি কুচ ৰাজবংশী আছিল কৈছিল যে মই হিন্দু বংগালী চাব এইটো ভেৰি চ্যালেঞ্জ আমাৰ মাটি প্ৰটেকশ্যন কৰিবলৈ যাওঁতে আমাৰ সাংবিধানিক অধিকাৰ প্ৰটেকশ্যন কৰিবলৈ যাওঁতে আমাৰ বিধানসভা প্ৰটেকশ্যন কৰিবলৈ যাওঁতে আমাৰ মাটিবোৰে ফৰেষ্ট প্ৰটেকশ্যন কৰিবলৈ যাওঁতে আৰু এটা বস্তু আমি চপাই লোৱাটো উচিত কেতিয়াও হ'বই নোৱাৰে তো সেইকাৰণে আমাৰ আকাংক্ষা শংকাখিনি কৈ আছো আৰু সেই আকাংক্ষা শংকা কোৱাৰ কাৰণ হৈছে এই বস্তুবিলাক তাৰ মিনিং এনেকৈ নহয় যে অবিভক্ত গোৱালপাৰা কুচ ৰাজবংশীৰ এগেইনষ্ট কৰিছে আপুনি চাব কুকৰাঝাৰ চিৰাং আৰু গোৱালপাৰাৰ লখিপুৰ অঞ্চল গোৱালপাৰা লখিপুৰ জমিদাৰ অঞ্চল এতিয়াও দেখিব যে বহু ৰিফিউজি কেম্পত থকা মানুহ সেই সময়ত পূৰ্ববংগীয় আজি তেখেতসকলে কৈ আছে কেম্পৰ পৰা ওলাই আহিল তেখেতসকলে কৈ দিছে নহয় আমি পূৰ্ববংগীয় নহয় আমি ৰিফিউজি নহয় আমি কুচ ৰাজবংশী বাস্তৱ সমস্যা গতিকে তেনেকৈ ধৰণে ইমান লেতেৰা পেতেৰাকৈ কেতিয়াও কৰিব নোৱাৰে বস্তু এটা সংসদীয় গণতন্ত্ৰ কৰিব পাৰিলে বোলে সেইটো কৰিব দিয়া নহয় কৰাটো উচিত নহ'ব গতিকে সেই দৃষ্টিভংগীবিলাক যদি আমি চাবলৈ যাওঁ তেতিয়াহ'লে মই ভাবোঁ এইটো ক্ষেত্ৰত যদি এইটো সোনকালে হোৱা প্ৰক্ৰিয়া হয় বা সংসদীয় গণতন্ত্ৰ কৰিব পাৰে যদিও এইটো ক্ষেত্ৰত উইদাউট সোশ্যাল সাৰ্ভে সেইবিলাক কৰিবলৈ নোযোৱাকৈ যদি কৰিবলৈ যোৱা যায় বহুত বিপদ অহাটো অৱশ্যে সম্ভৱ फरायफुबाय थानाय लाइमोन बे लाइमोना गोदो गोदायनि लाइमोन नङा बेयो 2025 नि बियो लाइमोन 2025 नि बियो फरायसा बे फरायसा हिसाबै जोङो सोमावसारनायखौ माखासे राजनीतिक दैदेनगिरिफोरा माखासे जि राजनीतिकदो थाफाग्रा मानसिफोरा माखासे जि हारिखौ मोजां मोनि मानसिफोरा सुबुंफोरा बिथांमोना राजनीतिकनि गाब होनो नागिरदों आरो षड्यन्त्र खालामनानै माबा माबि बुखिबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आं बिथांमोनखौ थोंजोङैनो बुंदों जोंनियाव ना गिनाय दङ जोंनियाव ना सोरखौबा लानानै राजनीतिकनि षड्यन्त्र दङ आं थोंजोङैनो बिथांमोनखौ बुंदों जोङो बुंदों फरायसा हिसाबै जोङो बिग्रायनो जोङो फैदों हारिनि अलखद समाव जोङो गसंदों बे समाव नोंथांमोना राजनीतिकनि गाब होनायखौ गोजानाव दोननांगौ आं थोंजोङैनो बुङो बे दिनखालि इनक्लुसिभलि नट अनलि आबसु बेयाव बिएसुबो फैदों बेयाव राभा स्टुडेन्टनिफ्रायबो फैदों आरो बेयाव गोबां जनजातिनि मानसिफोरा बेयाव फैदों जोंनि ट्राइबेल मानसिफोरा फैदों बेयाव सोरबा आबसु सोरबा उमुक सोरबा इउपिपिएल बेयाव सोंखारिनायनि जेबो बेयाव दरखार गैया आं थोंजोङैनो बुंदों
जोङो बुंदों जोंनि सोमावसारनाया सोरबा हाग्रामा महिलारि सारनि बेरेखायै सोमावसारनाय बियो माब्लाबो जोङो बेखिनि बाथ्राखौ जों माब्लाबो जों बुङाखै जोङो बुंदों हाग्रामा महिलारि सारखौ जोङो बुंदों दि एनअसि खौ मानि थाखाय हरनाय बिनि थाखाय जे बिनि बिरुद्धै जों बिग्रायनाय जादों नट अनलि हाग्रामा सारनि बिरुद्धे गोबां बेयाव राजनितिक दैदेनगिरिफोर दङ जायफोर मन्त्रि दङ जायफोर एमएलए दङ बिथांमोननि बिरुद्धैबो जोंनि बिग्रायनाया सोलिगासिनो दङ आरो पार्लियामेन्टआव जोंहा सानै एमपि दङ दा बिथांमोननि बेरेखायैबो जोंनि बिग्रायनाया जोंहा सोलिगासिनो दङ दा बेयाव मा राजनितिकनि मा गाब होनानै बे बुस्थुखौ दि लिंकेज खालामनानै माबायदि उमुक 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 बेबायदि सोंखारिलायबाय थानाय जादों बे बुस्थुआ जानो नाङा आं थोंजोङैनो आं खावलायगोन मानो होननानै बुङोब्ला जायफोर राजनितिक दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौ जोङो बुंबाय थादों बिथांमोनखौ जों रेसपेक्ट होयो मानो होननानै बुङोबा बिथांमोनखौ जोङो भट होनानैनो बिथांमोनखौ जों देरहा होदों नङा होमबा दा बे बेलायाव बिथांमोना जि जोंखौ फरायसाखौ राजनितिक गाब होनानै माबा मोनसे पलिटिकेल षड़यन्त्र जुदि खालामनो जुदि सानोब्ला बिनि गोजानाव थानांगौ बेखिनि बाथ्राखौसो जों बुंबाय थादों आरो बेखिनि बाथ्राखौ जुदि बुजियाब्ला स्टुडेन्टनि सोमावसारनायखौ जोङो गोख्रोङै जोङो लांबाय थागोन हिउज गेदारिं जागोन बेयाव लाख लाख फरायसाया दिनै दैदेननो बिग्रायनो थाखाय दिनै फैनो थाखाय राजि बिथांमोना मानो बुजियाखै आरो दाखालिनि जिबायदि जानांगौ बेखिनि बाथ्राखौ आं बुंबाय थादों जि बिटिसि सेक्रेटारियेटआव जिबायदि जाबाय बेबायदि जानाङामोन आरो लक्ष्य आरो उद्देश्यआ बेनोमोन जि इउनिभार्सिटिनिफ्राय हानजा सुरनानै बिटिसि सेक्रेटारियाव 2 घन्टा जोङो बिटिसि सेक्रेटारियेटनि गेटआव जोङो जिरायनानै पिसफुलि जोङो प्रटेस्टखौ खालामनाय आरो बे पिसफुल प्रटेस्टनि खालामनायनि मेन रिजनआ बेनो स्टेट गभर्नमेन्टआ स्टुडेन्टनि फरायसाखौ मोनथिनांगौ जि स्टुडेन्ट ट्राइबेल स्टुडेन्टफोरनि जि आखांखा जि माबा मोनसे जि 6टा जनजातिनि बेरेखायै जि बिग्रायबाय थादों बे मेसेजआ थोंजोङैनो थांनांगौ आरो सेन्ट्रेल लेभेलसिम थांनांगौ नाथाय जिबायदि जानांगौमोन बेबायदि जायासै बेखौ जोङो मानिनानै जोङो लादों नाथाय बेयाव जि सेक्रेटारियेट बुख्रुबनाय माबा बुख्रुबनाय बे माखासे षड़यन्त्र सोलिबाय थादों बिथांमोना मा सानदों बिथांमोना मा मेसेज होनो नागिरदों लाइमोनफोरखौ बिथांमोननो लाइमोनफोरखौ नाङा नामा बर' हारिनि थाखाय लाइमोनफोरखौ नाङा नामा बिथांमोना थोंजोङैनो राजनितिक फारसे मानो लांबाय थादों बेयाव जोबोद गिदिर कुइसन दङ जोंहा आरो जों बुंबाय थादों नैबे बिग्रायनाया जि माबा मोनसे सोरबा राजनितिक दोलोनि थाखाय बेयाव बिग्रायनाय नङा जों बुंदों हारि माहारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय जुदि बिग्रायनोब्ला बेयाव राजनितिकआ माब्लाबो गिबिसिन जानो हाया जाति पास जागोन हारि पास जागोन बिनि उनावसो राजनितिकआ जागोन बेखिनि बाथ्राखौ जों बुंबाय थादों आरो जों बुंदों दिनैनि जि लाइमोन दिनैनि ट्राइबेल माहारिया ओंखारबोदों बिग्रायनो थाखाय हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बे बेलायाव गावजों गाव सोंखारिलायनाया जोंहा बांद्राय जाबाय जातिया साननांगोन रायजो राजा बिथांमोनाबो साननांगोन लाइमोन बिथांमोनाबो साननांगोन उन्दुबाय थायोब्ला जानाय नङा रायजो समाजाव थानानै बबेबा मोनसे जायगायाव थानानै बिथांमोना ससियेल मिडियायाव सोंखारिबाय थाबा जानाय नङा थोंजोङैनो आं बुंदों थोंजोङैनो आं बिथांमोनखौ आं बुंदों जोङो रावबो राजनितिकनि थुनज्लायनायाव फैयाखै सोरबा माहारियारि आफादनि थुनज्लायनायाव फैयाखै जोङो फैदों जोङो हारि माहारिनि थामोनथा आरो रैखाथिखौ लाखिनो थाखायसो फरायसा हिसाबै बेयाव बिग्रायदों आरो आं थोंजोङैनो बुंदों बे बिग्रायनायाव 500,000 थाखा फैसाखौ जोंबो होदों बे बिग्रायनायाव सोरबा खांनानै जोङो स्टुडेन्ट खांनानै बे 500,000 थाखा फैसाखौ जोङो खांनानै जोङो बिग्रायनायखौ जों लांदों दै गरदसे जोङो लोंनो मोनाखै मोजां रोखोमै थोंजोङैनो आं बुंगोन सोरबा 500 होनानै लाना फैदों होरिदों बे बाथ्राया फैयाखै मोनफ्रोम कलेजफोरनिफ्राय फैदों बिथांमोना गावनि फैसा खांनानै बिथांमोना फैदों दिनैनि दिनाव माइक लादों सोरबा बक्स लादों सोरनिबा दै कार्टन लादों जोङो 500,000 गावसोरनो जोङो खांलायनानै बेखौ कन्ट्रिबिउट खालामनानै स्टुडेन्ट मुभमेन्टखौ जों लांदों सोरनिबा जुदि राजनितिकनिफ्राय सोरबा जुदि फैसा जुदि लानाय माबा मोनसे प्रुफ दङब्ला बे बिग्रायनायखौ जों दानो दोनगोन सोरबा रबिराम नार्जारि सोरबा बिश्वजित दैमारि सोरबा गबिन्द बसुमतारि बिथांमोनखौ जोङो सोंखारिनो बिथांमोनखौ जोङो धमखि धमका होनो जोङो जोंनि मुभमेन्टखौ जोङो लायाखै बिथांमोनखौ जोङो रिसपेक्ट होयो मानो होननानै बुङोब्ला बर' हारि बिसिम बिथांमोना दैखोबाय नाथाय बिथांमोना सानदों दि एसटिनि बिरुद्धै जुदि बुङोब्ला जोंनि पलिटिकेल गादिया गोमागोन एसटिनि बिरुद्धै बुङोब्ला जोंनो गुबुन जाथिया भट होनाय नङा बेखिनि बाथ्राखौ बिथांमोना सानदों आं बिथांमोनखौ बुंदों राजनितिकखौ खालामबा खालाम राजनितिकखौ खालामनायाव जोंहा जेबो बादा गैया नोंथांमोनखौ जोंनो भट होनाय खोनादों जोंनि लाइमोनफोरानो भट होनाय नोंथांमोनखौ देरहाहोदों नाथाय बेखिनि बाथ्राखौसो बुंबाय थादों दि नोंथांमोना मोनसे टेबोलाव मोनसे दाइसआव जिरायनानै खौसेथि थानानै जि मोनद' हारिनि एसटि होनायनि जि बेरेखायै मानो फंसेबो बाथ्रा बुङा बेखिनि बाथ्राखौसो जोङो स्टुडेन्ट मुभमेन्टनि गेजेरजों जों फोसावगासिनो दङ आरो स्टुडेन्ट मुभमेन्टआ बिटिसि नै सेक्रेटारियेटआव जों बिग्रायबाय थागोन बेखिनि बाथ्राखौ बुङाखै स्टुडेन्ट हारि आरो अलखद
हारि आरो माहारिया जुदि अलखदाव जुदि थांनो नागिरदोंब्ला जोङो आसाम एसेम्ब्लियावबो जोङो बिग्रायनो थाखाय जोङो रेडि जानानै दङ जोङो जन्तर मन्तर दिल्लीयाव थांनानैबो जों बिग्रायनो थाखाय रेडि जानानै दङ बेखिनि बाथ्राखौनो थोंजोङै जों बुंबाय थादों आं बिथांमोनखौ आं बुंगोन जोंनि फरायसा बिथांमोना दिनैनि दिनाव 2025नि सासे फरायसा हिसाबै खोनाबाय मोनसे इयुन जेनेरेशन दं मोनसे थांबाय थादों बे इयुन जेनेरेशना साननाय दङ जि बिथांमोननो जुदि एसटि होयोब्ला बिथांमोना हानि मोनथाय नागिरगोन बिथांमोननो जुदि एसटि होयोब्ला बिथांमोना पलिटिकल मोनथायखौ नागिरगोन बय एसटि होनायाव बिथांमोना मोनाखै नाथाय बिथांमोना नागिरलांबाय थागोन मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसे बेबायदि नागिरलांबाय थागोन बिथांमोना बेबायदि मोनसे कनसेप्टआ बिथांमोननियाव दङ बिथांमोना सानदों नामा जि एसटिखौ होनायनि उनाव जा बिथांमोना नागिरा बिथांमोनाबो नागिरगोन प्रतिबाद बिथांमोनाबो आरो खालामबावगोन स' बेफोरखौ जोंहा गिनाय दङ दिनै बिटिसि सेक्रेटारियेटआव जोंहा बर'नि दैदेनगिरि गागि दैदेनगिरि हाग्रामा सार बिथांमोना दैदेनगासिनो दङ उन समाव 50 बोसोरनि उनावबाबो 20 बोसोरनि उनावबाबो बे दैदेनगिरिया सोर जाहैगोन बेखौथ' जोङो साननांगोन दिनैनि बाथ्राखौथ' जों साननानै लाब गैया फिन इयुन जेनेरेशनखौ जों साननांगोन बेखिनि बाथ्राखौनो जों बुंबाय थादों दिनै नोंथांमोना नुबाय सासे फरायसा आरो सासे सिएमनि बुंनाय थ' एसे साननो गोनां जाहैदों जिहेतु फरायसाफोरखौ जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ एसे रेसपेक्ट होयै बायदि जानानै दङ दा जोंनि जितु स्टुडेन्टफोरा जोंनि ट्राइबेल हारिफ्रा जितु खहा जानो थांगासिनो दङ बे खहा जानो नागिरनायखौ हमथानायनि थाखाय स्टुडेन्टफोरखौ बायदि बायदि माने पलिटिक्सजों लोब्बा दङ बा पलिटिशियानफोरा बेखौ दैदेनदों बा गुन्दा बाहिनी बा बायदि माने गोबां बाथ्रा बुंनाया एसे जोंनि जेनेरेसनफोरखौ माने लाइमोनफोरखौ एसे सनमान होयि अपमान खालामनाय बायदि जाबाय थादों जितु जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि जायफोरा दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना गोबां माखासे बाथ्रा बुंबाय थादों माने सनमान होआखै आरो दिनै स्टुडेन्टफोरखौ दिनै जोंनि बर' फरायसाफोराल' सोमावसाराखै राभा टिवा गार' मिसिं गासैबो जेसांखिनि ट्राइबेल फरायसाफोर दङ ट्राइबेल स्टुडेन्टफोर दं बिसोर गासैबो माने सोमावसारगासिनो दङ ओमफ्राय टंकेश्वर राभा बिथाङाथ' माने सासे ओरैबायदि लिडारखा बेखौ माने बुंनो नांला आरो दिनै जोंनि बिटिसिनि चिफजों आरो राभा आसाम अट'नमास काउन्सिलनि टंकेश्वर राभामोन बादि चिफजों माने एसेबो गोरोबा थ' बिथांमोना डाइरेक्ट बाथ्रा बुंनो हायो स' बिथाङा फंसे बाथ्राखौ सिगाङाव बुंखादोंमोन जे आंनि चिफआ दिनै दं गाबोन गैया आं जोनोम जानायनिफ्राय चिफ जानानै फैयाखै आरो थैजासिमबो आं चिफ जानानै थैया आंखौ थैयोब्लाबो आंनि ट्राइबेल हारियासो बानगोन नाथाय आंखौ चिफ जानायाव माने रावबो बानग्रा गैया दा बे बाथ्राखौ बिथाङा रोखा रोखा फोरमायदों बेखायनो दिनै कच राजबंशीनि सोमोन्दैबो बिथाङा फोरमायदों स' बिथाङा आरो बे बाथ्राखौबो बुंदों जे थारैनो जुदि एसटिआ जामारोब्ला खहायाथ' गोबां जाखागोन आरो लोगोसे बैसोरनिबो खहा जागोन माने गोबां साननो गोनां माखासे बाथ्रा पइन्टफोर दिहुनदों दे नोंथांमोना बेखौ एसे बिजिरनानै नायदो दा नोंथांमोना मा बुजिनो मोनखो बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो